लांफैदों नै जोङो कन्ट्रलाव लावदांगि बियो दायो थांगासिनो नै जोङो कन्ट्रलाव माइरं लांफैनानै लावदांगिनिफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोनाबो बैजों थाङो जोङो लामायानो नुबाय दे नोंखौ खिन्थु नै मानसिफ्रा कन्ट्रलनिफ्राय माइरं लायै लायै फैदों कन्ट्रलनिफ्राय माइरं लाना फैदों फंबाया जोंना नै जोंना आयंआबो लाना फैबाय आंबो लाबोथारबाय माइरं लायदो जों माइरं फैबाय थादो आयं मालानि जुगाव लामाया मोजां जाबावगोनब्रा जोंनि बेयावलाय हो फंबाय मालानि जुगाव लामाया मोजां जाबावगोन बेसां खस्थ' हाखर हाला लामायाबो गुसेब माबा सिखावला माथांसो आरो दैज्लांबाथ' नायजायाबा र' दैज्लाङाव मोनसे खालामना हगारगोन आं लामाया माबायदि जायो दैज्लांनिया साइकेलफ्रानो गारिफ्रानो माबा साहानिफ्राय खोला फैदोंबा साहासो मोखां जाफिनलायो दैया सफाया माबायदि हा मोजांफोरजों खुरजोबदों लाला मेंलाय थायो लामायानो आरो दा नुबावगोन र' सफायखौ बारसोमनानै फैनो गोनांखा देखायगोन आं दा र' बेनिफ्रायनो ओंखारलांसैसो नै ओरै सफाय थांसिगोन ओमफ्राय खेबलांबाय थागोन आं र' नायबाय था बेनिफ्रायनो ओंखारलांसिगोन जोङो ओमफ्राय ओरै सफाय नै लामाया माबायदि सफाजों अन्थाइ मानखोलायनांगौ लामाया सफाजों नै दैज्लाङाव बेयावनो रा दै बारसोम हाथाय जानोबाबो फैनांगौ कन्ट्रलाव फैबाबो बारसोमना फैनो गोनां नोगोद गिदिर देरखायो बेनो सफाया थाबायनांबायसो जोङो दायो लामाया थिग नङा नालाय थाबायबाय सफायानो माबायदि खुरखाजोब्बाय हा मोजांफोरखौनो
बिदिनो दैया फैग्राया बै गामि आरो ओमफ्राय ओइ न'फोर नुदोंना बेजों होलाङो खुरखाजोब्बाय गैला जोङो दा कन्ट्रलनिफ्राय न'आव थांफिनगासिनो आरोना माइरं लाना फैबाय नै सासेना माइरंआनो थफ्लायानो जिबोलायबाय लामायाव बारल' बुरल'नो नायलाय सफिया माबाजों खुरबोहैदों गामियावनो न'आनो हनै गैथारला ओमफ्राय मोननो खुरजोबखाबाय बेसे गुवार नायदों नै न'फ्रा ओमफ्राय खाथि खाथियावनोसै दैया बिराद हा नस्थ' खालामबायलै गय गायखालायबायमोन नै दैया सेस खालामबाय जाला बिदिनोसो थांनांसिगोन नै लामायानो मोजां ना दालां दुलांफ्रा मोजां नायलाय नुबायना फंबाय नुबाय